Hello logofor, welcome back to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय दिनैहाय नै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै दिनैहाय मा खालामो ओमफ्राय दिनैहाय बियानि बार्थडे दं आरो मैयानो जोङो केक अर्डार खालामनानै दोनबोदों बेखौहाय जोङो दा लायनो थांगासिनो आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांफाबाय थादो दिनैहाय 2 जुलाइ 2 जुलाइ ओमफ्राय बियानि बार्थडे आरो दायो जोङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै दा केक अर्डार होनायखौ जोङो लायनो थांगासिनो नोंथांमोना नायलांफाबाय थादो आं देखायलांनो नाजानोसै दायो ओंखारबाय नै लोगोफोर थाबायगासिनो आङो थांनोसै जोङो लायनो बार्थडेनि बिदिनो फिसा सेलिब्रेसन खालामना होनोसै आरो बियो बिबाय थाबाय नालाय स' दायो लायनो थांसै आङो नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय देखायलांनो नाजानोसै आङो नोंथांमोना नायलांफादो दायो थांसै जोङो ओंखारलांसै बङाइगावसिम केकखौ फांसै मोसौ हाबो नङाबाथाय केक फाङाबाथाय बिराद मोसौ फैयो लोगोफोर जोङो दायो ओंखारबाय थांगासिनो माने बार्थडेनि सेलिब्रेसन एसे खालामना होनोसै आरो बिबाय थानायखाय उन्दै नालाय थ' बिबाय थाखायो ओमफ्राय एसे खुसि जानायनि एसे खालामना होनोसै ओमफ्राय नै हासबेन्डजों ओंखारबाय दायो केकखौ लायनो थांगासिनो जोङो आङो देखायलांसै नोंथांमोनहा नायलांफाबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर जोङो मा खालामो दिनैनि ब्लगखौ आङो सुरु खालामबाय थ' नोंथांमोना थुदो आंजों लोगोआव जि मोजां जादों नै क्लाउडिनो स्काइआ जा मोजां नुदों जा साइज नुदों नैबे बिथाङा ओमफ्राय दायो केकखौ लानो हासै खानाय सिनजाखांबा खानाय सिनजानो होहरनोसै आरोना लोगोफोर खानाय सिनजाखांबाय दायो थाबायगासिनो नै ओमफ्राय जोङो दायो थांसै न'आवहायो सिनजाखांबाय नै थाबायगासिनो गारि पार्किंखौनो मोनलाया दाना बङाइगावआव बिराद भिर जायो दायो नै केक लानानै थांफिनसै खामानिया जोब्बाय मोनसे खामानि फैबानो डाबल खामानि मावनानै थांखानांगौ नालाय स' दायो थांनोसै खानायखौ सिनजाखांबाय ओमफ्रायो लानानै थांसै केकखौ मोनफैबाय थांसै दायो दि केक हाउस मोनफैबाय नै केकआ बैनो नुहुरनायानो भिडिअ बनायसै दायो मोनफैबाय दखानाव ओमफ्राय लांनोसै स' लोगोफोर नै दायो केकखौहाय लाबाय ओमफ्रायो
आखाइ दागोखौ दायो नुखायोसो इदिबो दायो नै केकखौ लाबाय ओमफ्रायो केन्डेल लाबोनो हास्लाबासै आरोना गारि पार्किंनि ओरैबायदि प्रब्लेम मालायनि एसे लामा थानाया बेयावसो दसे लाखिथ'नानै हाखु दाखु आं लायब्रबनानै फैबाय ओमफ्राय केन्डेलखौ लास्लाबबोनो हायासै ओमफ्राय दायो हासबेन्डआ केबेनावहाय केन्डेल लायनो थांफिनबाय आरोना ओमफ्राय नै आं नेगासिनो बेखौनो दायो बेखौ लाखांनानै न'आव थांसै ओमफ्राय न'आव मा सेलेब्रेसन खालामनाय जागोन आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै स' नोंथांमोना नेनानै थादो आङो देखायलांनो नाजाबाय थानोसै दायो जों न'आव थांसै थांनानै डाइरेक्ट हायो ओंखाम जाहैनोसै ओंखाम उखैनो हाला टाइमाबो 1टा जाखाबाय 1:30 जानोसै दा सहैनानै ओंखाम जाखांनानै मानानै बेलासियाव केकखौ काटिं खालामसै आरो लोगोफोर ओमफ्रायो नोंथांमोनजों आङो शेयार खालामसै थ' दायो न'आव लोगो हमहैनोसै दायो आङो भिडिअखौ लाबाय थाला माने डाइरेक्ट न' मोनहैनानै दा जाखां लोंखां भिडिअ लाफिनसै लोगोफोर लोगोफोर भिडिअ लाला होननाया जि मोजां नुबाय आङो लामाखौहाय बेखायनो भिडिअ लाबाय आरो नोंथांमोनाबो इन्जय खालामदो लामाजों जा मोजां नुखादों माने आङो एकदम गोसोआ गोजोनलायदों आरोना स' नायलांदो लोगोफोर बोसोरसे बोरायबावलायबाय बोसोर जाबाय गाव बुजिया 12-13 बोसोरबासो एसे माबा जायो फिसानि होनबा नोंहा बैयाव माबा सावो ममाथियालाय बोसोरथाम जाबाय गैया ममाथि खोमोरदो बियान Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you, dear Bian. Happy birthday to you. दौजोबदो गासिबो दौजोबदो जाबाय दे बोदो आबैनोबो दौदो आबैनोबो दौदो दे जाबाय हा जाबाय आमबाय जाबाय रायलायानो केकखौहा बर्थडेनि जाग्लासो जाग्ला लोंग्राफ्रा जोंना उन्दैना मिस मा दं बेयाव बाथि सिंग्रा ना ओमफ्राय नैबे फिसायाबा मा ओमफ्राय नै केकआ दायो रानसै ओरैनो उन्दै उन्दै गथ'फोरखौल' मिनि बार्थडे होनदो जाबाय केकआ जाखाबायमोन दा Bakso slim? Ikaw. Daw
बैयाव थास' बिबारजों नाजों संबा मैथा होनानै बेदर भाजा एवगासिनो मोजां एवखाबाय दायो दै होनोसैल'